बिसोरो साननिफ्राय ओंखाम जायाखै आयंखौ नायनो फैदों जोङो ओमफ्राय नों माइथ खालामदों आङो आं हामबोखाबायमोन अलरेडि ओमफ्राय 63 मोन आङो काटाराव थानायावहाय ओमफ्राय दा 64 जाफिनबाय एसे फुंफिनबायमोन 64 नेगा ने होदोंमा दोननायासो चेक खालामदैयाव माबा दा माबादों ना मा होनो एसे उन्दुनायफ्रा एसे माबा जादों ना हस्पिटालाव थानानै ओंखायनो जोंना बेखौ अटिआव लांबाय आरोना अपारेशननि थाखाय ओमफ्राय फार्स्ट टाइम बिदि प्रब्लेम फेस खालामदों जोंबो मिथिया आरोना खै घन्टा लागोन बेसे गोबाव लागोन माबायदि जागोन जेबो मिथिया एसे नार्भास जादों थेवबो जोङो बाहेरायावनो जनानै थाबाय थादों आरो जोङो जिरायनानै थाबाय थादों सिङाव रुमावबो थाङासै बिदिनो नेबाय थानोसै जेब्ला जोबो अपारेशना होमबासो गन्थंनिसो आरो अपारेशना थेवबो माने जोंनिया फार्स्ट टाइम बिदि जादों नालाय जोंनि न'खराव ओंखायनो जोंबो थाबाय थादों नेबाय थादों आरो गिनानैहाय ओमफ्राय नोंथांमोन आं आपडेट होगोन दसेनि उनावहाय माबायदि जायो आरोना नाया सिङाव ड्रेस आप खालामफैखाबाय अलरेडि अटिआव लांनो थाखाय अटि अपारेशन गन्थङानो ओरैहाय गेरेबनानै दङ सिङावहाय थैनि साप्लाइ रोदायानो बुंनानै दङ ओमफ्राय बेखौ सावथेहरगोन ना मागोन मेसिनजों बिराद थै गयो गबाथाय गयो नन स्टप गयो हमथानो हाया ओंखायनो बेखौ दा फाइनाल सलुसना जाबाय सावथेनाय ओमफ्राय दा सावथेनो लांसिगोन आरो दसेनि उनाव ओमफ्राय थैबो मैयाहाय पेकेटसेल मोनदों 1 इउनिटल' मोनदों टटेल 3 इउनिट होनांगौमोन नालाय ओमफ्राय 1 इउनिटल' मोननायखायनो मैया 1 इउनिटल' होदों ओमफ्राय दिनैहाय 2 इउनिट आरेन्ज खालामबावनांगौ आरोना दा बबेनिफ्राय एरेन्ज खालामनांगौथाय दा दसेनि उनावहाय एरेन्ज खालामनोसै आरो बेरेफुंजानि सापागुरिनि केथेड्रेल चार्चआव फैबाय आरोना फादारा लिंहरदो आइनि दिनैहाय अटि जागोन नालाय अपारेशन बेनि थाखायनो प्रेयार खालामनो थाखाय एकदम फादारा लिंहरदो आरो ओंखायनो बेरेफुंजानि फैबाय नै जोंनि सापागुरिनि चार्चआ आरो बेनो स' फाइनालि आइनि गन्थंनि अपारेशना जाखांबाय फार्स्ट टाइम बेफोरबायदि स्ट्रेस लादों आरोना आं एथबां गिदिर जिम्मेदारि लाफेराखैमोन मानो होनबा जेब्ला आगोलावहाय बाबायानो दायथ' लाजोबनो हायोमोन बेफोरबायदिखौ ओमफ्राय दा जोंना बाबाया बोरायलांबाय देहायाबो सलिला हेल्थफोराबो मेलेमफोराबो सलिला बिनि जाहोनावनो आंनो जाने सब रेसपन्सिबिलिटिसखौ लाजोबनांनाय जादों ओमफ्राय फार्स्ट टाइम बिदि रेसपन्सिबोल लानांदों आरोना आङो बहुत नार्भास जादोंमोन थेवबो अपारेशना मोजाङैनो मोजां साक्सेसफुल जानानै थांबाय ओमफ्राय दा दंबावो थेवबो एसे स्ट्रेस ओमफ्राय नायनोसै मा जायो मानो होनबा आंबो थांफिननांगौ आङो एयारपर्टनिफ्रायसो फैफिनखादों दाखालि आंना लिभआबो जोब्बायमोन ओमफ्राय आं लिभखौ आरो सप्तासेनि थाखाय रिकुवेस्ट खालामनानै मोनफिनदों जब हाय बोलो जबनुर हाय हाय आलू जी कैसे हो इधर यहाँ पर चलो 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 मा लाबोदों बे नङा स्ट्रेट चलो बिसोरो साननिफ्राय ओंखाम जायाखै आयंखौ नायनो फैदों जोङो आयंआ लोमजादों ना अपारेशन कमप्लिट जाबायनो नायनो फैदों पान्जाबनिफ्राय नायफैदों मालाय बिसोर ओंखाम जायाखै दाबो माबायावहाय महामाया मा होनो ना मा होनो बङाइगावआव जाखोनहाय संनो बानानैहाय जाफनुर होली करो ना वो वीडियो बना दी है कंट्री मोबाइल ही देखता है उसका टीचर को भेजेंगे पता लग जाएगा ना फिर मोबाइल देखता है खाली काजन सिस्टर आयं लोमजानायखौ नायफैदों जोङो अपारेशन जाखांबाय फार्स्ट टाइम बिदि एथबां गिदिर रेसपन्सिबल लादों मानो होनबा सिगांथ' जोंना बाबा एसे देहा गोख्रों समाव बाबायानो जोंना सुपार हिर' बायदि माबाजोबोमोन मेनेज खालामजोबोमोन दायो आं हारसिं मेनेज खालामनानै बिराद नार्भास जादोंमोन आरो थेवबो अपारेशना साक्सेसफुल जाबाय बाट दिनैहाय रिलिज मोनथ'वानो डिस्चार्ज जाथ'वा ओमफ्राय दैजिबो फैबाय ने बिनानाव दैजिनाबो इउटुब चेनेल दंखायो मा होनदोंलाय बड' पान्जाबि कापोल बिनिया इउटुब चेनेला मा सोरबा नायबाय थायो खोमा दैजिनि चेनेलखौबो ओमफ्राय बिथिं फिसाला दं ओमफ्राय बिथिं बेवाइ दं बेवाइसो जायो ओमफ्राय नों माइथ खालामदों आङो आं हामबोखाबायमोन अलरेडि ओमफ्राय 63 मोन आङो काटाराव थानायावहाय ओमफ्राय दा 64 जाफिनबाय एसे फुंफिनबायमोन 64 नेगा ने होदोंमा दोननायासो चेक खालामदैयाव माबा दा माबादों ना मा होनो एसे उन्दुनायफ्रा एसे माबा जादों ना हस्पिटालाव थानानै ओंखायनो
नङाबा न'आव मोनबा दस्रा भेकेसन मोन आं मुर्ति जायोमोन ना फैबारनि भेकेसनाव मुर्ति जानाय आंथ' 78 मोन दाथ' आङो 85 सो जासिगोन दां 85 सो जासिगोन न'आव फैना सानथामजोंनो ज़्यादा हो गया तो इसका तुम्हारी उम्र के हिसाब से ये 4000 है ना डेजी का उसका वेट ज़्यादा हो रहा है उसकी उम्र के हिसाब से अरजाया जाया फिसाइ मोनखाबा अरजाला सिख्लाफ्रासो मोदोम गिदिरबा लाजिनांगौ जायो जोंहा फिसा मोनखा नालाय मोदोम गिदिरबाबो अरजाया ना जपनूर जोंखौलाय सोर नायबावनांगौ जपनूर देखो हाय बोलो बेटा हाय बोलो अभी हाय बोलो प्लीज माँ प्लीज जपनूर प्लीज जपनूर प्लीज नहीं बोलेगा चलो हम जपनूर का टीचर को भेज देंगे उनके बैड बॉय जाफैबाय न'खरैनो गासिबो बिब' बिनानाव फैनानै गाबोन आइना सार्जारि दङ नालाय ओमफ्राय गासिबो फैजोब्बाय बिदिनो सेनागसिम खाथियावनो ओंखाम जाफैबाय खाथि खालायावनो फैदो उदालगुरि लोगोआ बोरै थाङा नै उदालगुरिनाबो फैबाय नेग्रायानो नेग्रा जोंना नै बिबैखौ अनसोगारो बयबो